रायजोफोर एसे सेंग्राफोर बाब्राबो गंसे दे गेजेर गेजेर सुहाबना थायो नालाय गरम खालामा गेजेर गेजेर माना बुंगोन जुथाफोरखौ पालिस होआबा मोजां जाया नङा नङा साफा जायो जाया बेखायनो गेजेर गेजेर बाब्राबनायबो होलांनांगौ उपाय गैया दा बेखायनो सेंग्राफोर थाखाय दसे बाब्राबनाय होगोन हराथ' बहुत जाखाबाय नङा होमबा जादों जायाखै बेसे जाखो हरा दुइथा जाबाय बापरे बाप ओके जेबो नङा दाबो बिरफालांगोन इयाव
Thank